मुला जायोबोला मा बेरामा गोजान जायो मोनथिना सानगोन सिगांनो मानो मोनथियासै। थान्दा बोथोराव मोनग्रा मुला मैगंआ देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। दिनै जोङो मोनथिनानै लानि मुला मैगं जायोबोला मा बेरामनिफ्राय रैखा मोननो हायो। खम दाम नाथाय गोबां गुनफोरजों बुंफबनाय। नभेम्बर फैयोबोलानो गोबां मैगं थाइगं बाजाराव मोननो हायो। बेयाव मुला मैगंखौ जोबोर खम दामाव मोननो हायो। नाथाय बियो गोबां गुनफोरजों बुंफबनाय। बेखौ सानफ्रोमबो जाबाय थायोबोला मोनसेल' नङा मोन 8 मुलाम्फा मोननो हागोन। फै अब्ला नायदोनि मुला जानायनि मुलाम्फाफोरखौ। हाइड्रेट खालामो देहाखौ। बुंनो हायो दि मुलायाव दैनि बिबाङा गोबां दङ, जायनि थाखाय गरमनि समाव हाइड्रेशनाव मदद खालामो। हजम शक्तिनि थाखाय मोजां। मुलायाव मोननो हानाय फाइबारा हजमखौ मोजां खालामो आरो खिलु जानायफोरखौ होबथानायाव मदद खालामो। एन्टि अक्सिडेन्टजों बुंफबनाय। मुलायाव थानाय एन्टि अक्सिडेन्टआ गोजाम बेरामफोरखौ जाखांनायनिफ्राय होबथानायाव मदद खालामो। खनिज आरो भिटामिनजों बुंफबनाय। मुलायाव भिटामिन सि, पटासियाम, फलेट आरो भिटामिन बी थायो, जाय देहाखौ गोख्रों लाखिनायाव मदद खालामो। खम बिबांनि केल'रि। मुलायाव खम बिबांनि केल'रि थायो, बेनिखायनो मुलाया बिसोर बायदिनि थाखाय मोजां आदार जायफोरा उजन एबा मोदोम खमायनो इच्छा खालामो। बेगेंनि थाखाय मोजां। मुलायाव केलसियाम आरो बायदि खनिज थायो, जायहा बेगेंफोरखौ मोजां लाखिनायाव मदद खालामो। मोखांनि थाखाय एबा स्किननि थाखाय मोजां। मोननो हानाय भिटामिन सि आ कलेजन बारायनायाव मदद खालामो। स्किनखौ मोजां आरो मोखांनि महरखौ सेंग्रा सिख्लानि बादि लाखिबाय थानायाव मदद खालामो। मोखाङाव सालमाय बेरनायनिफ्राय होबथायो। बुनाय। मोदोम बुनाय। जेब्ला मुलायाव ग्लुक'साइन'लेट्स दङ, बुनाय बेरामखौ होबथानायनि गुन दङ। जायोब्लानो दि बेफोर बेरामफोरा जानाय नङा एबा बेफोर बेरामफोरा हामगोन बे नङा। नाथाय मुलाखौ सानफ्रोमबो जाबाय थायोबोला बेफोर बेरामखौ जानायनिफ्राय होबथानायाव मदद खालामो आरो मुलाखौ सानफ्रोमबो जानायनि आगोल बिसेस गियान गोनां सुबुंफोरनियाव सोंनानै लाग्रो।